যতন खुलुमबायखा दिनै जों अर' गाला जार्जेस खालायनो बागै दायित्व लानायनि बागै जों सालसा आसंलायगा अरनायाव खालायलाय जाखा जों खालायनानै थांखानायाव आसि जोंनि त्रिपुरा रायजोआव आसि गाहाम गाहाम शिल्पी जोंनि रत्न दङ जों साइमिया खूब गाहाम गाहाम साबनो नाम्बारिनाय साबनो नाम्बारिया जों जमिसमालिया आसि जतन गाहाम बसाबखा आबादनि बागै जों पुइला जोंनि जार्जेसनि तरफ থেকে जों बरनो पाइपलाया हामबाय मायाफोरब्राव बर' जोंनि त्रिपुरानि बोसनांनि बागै जोंनि दायित्व लानाय बर' जोंनि भबिष्यत जोंनि अ जागायाव जोंनि एडिसिन उद्योगे सारा त्रिपुरा राज्यनि शिल्पीरावनो आनाचे गानाचे दिनै बलं खालं पारा हाथाय हाफुं जे शिल्पी दंनायरावनो रुथुबुय तय फायनि बाङै जे उद्योग साथारमानि आबनो जों तेबो पाइपलाया हामबाय एडिसि रावनो दिनै जों अरनियाव जोंनि अफिसियेलि जोंनि ताबाव जोंनि प्रिन्सिपाल अफिसार आगरक जारा दंनाय दायित्व प्राप्त अफिसियेलि अफिसार बाय जों दायित्व रजाखा